मबे टीमनि सापर्ट बुंदो एसे दैफांखुथिजों दैफांखुथिनि क्लाबनि नामा मा नाम बेखौ एसे बुंलाय हा हा ड्रिम एफसि खौ सापर्ट खालामदों आरो ना थिग दङ 15 आगस्तजों माखासे जोंनि ओनसोलाव जाखांफुनाय लाइमोन गेलेनो मोजां मोनग्रा जाय बिथांमोना दिनै जाखांबोदों बिथांमोनखौ मोनसे प्लेटफर्म होनाया खोब मोजां जादों नंखायनो अकल दिनै बेहायल' नङा गुबुन गुबुन जायगायाव दिनैनि बे 15 आगस्तखौ लोब्बा लाखिनानै जोंनि माखासे फुटबल गेलेग्रा मोजां मोनग्रा गुबुन गुबुन आयदायाव माखासे एक्टिभिटिसफोरखौ दिनै गोबां ओनसोलफ्राव बिदिनो खालायदों दिनैनि बे जोंनि सियालमारि गामियावबो बिथांमोना दिनै फुटबलखौ मा लेभेलाव लांनो मारै दैदेनलांनो बिथांमोना मोनसे गामि ओनसोलाव जाखांहोनो थाखाय लाइमोनफोरखौ मोनसे थुलुंगा होनो थाखाय जितु बे हाबाफारिखौ लानाय जादों खोब मोजां जादों नंखायनो आं खावलायदों जोंनि बे उदालगुरि जिल्ला बा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव जि धरनाव जोङो सानदों बा जि सिन्था खालामना दिनै खामानि मावनो नागिरदों जोंनि बिटिसि हालामाव गोबां धरननि जोंहा खामानि मावनो गोनां बा गोबां माने जोंनि एक्टिभिटिसफोरा जोंहा मावनो गोनां बिराद दङ नंखायनो मोजां जादों जों खेलाखौ दिनै मोनसे गामि लेभेलनिफ्राय स्टेट लेभेलनिफ्राय जोङो इन्टारनेशनेल लेभेलाव मोनसे सिन्था खालामनानै दिनै खेलाखौ मोनसे जौगानायनि हाबाफारि लानानै जिबायदि दिनै जोंनि मोनफ्रोमबो माने क्लाबानो जा दिनै जोंनि अफिसियेलि जाय बिथांमोना दिनै लोब्बा दं आरो गुबुन गुबुन बिथिङाव जायफोर दिनै बे हाबायाव लोब्बा थानानै दिनै मोनसे बे खामानिखौ मावबाय थादों आं सानदों दिनै नैबे सियालमारि गामिनि नैबे फुटबल बादायलायनायाबो जोंनि बे सियालमारि गामियावल' जानानै थानाय नङा बिनिफ्रायनो जाहाथे मोजां प्लेयार जन्म जानानै मोनसे मोजां लेभेलाव दिनै प्लेयारफोरखौ जोङो बिनि स्किल बिनि रोंगौथिखौ लानानै जिल्ला लेभेलसिम स्टेट लेभेलसिम लांनानै बिथांमोनखौ जाहाथे जों मोनसे मोजां राफोद सासे प्लेयार खालामनो हायो ओंखायनो आं खावलायदों मोजां जादों आं बे नैबे गुरखां क्लाबखौ बा गुरखां आफादखौ आङो बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर होनानै जाहाथे मोननै टीमखौबो जाहाथे मोजाङै रिफारिफ्रा दैदेनलांथों आरो जाय मोननै टीमाव दिनै फाइनाल लेभेलाव सफैदों बिथांमोना जाहाथे जेननाय देरनायखौ नोजोर होआलासिनो गावनि रोंगौ आरो टेलेन्टखौ लानानै बिथांमोना जाहाथे मोजां जोंनि बे नायगिरि खेला मोजां मोनग्रा गासै बिथांमोनखौ गोसोखौ मोजाङै मोनसे माने थुलुंगा होनो हायो बेखौ आं खावलायबाय जाहाथे गावनि गेजेराव नांलाय खमलाय जायालासिनो मोजां माने खेलाखौ दिन्थिनो थाखाय आं खावलायनानै दिनैनि बे आंनि सुंद' बिबुंथिखौ आङो एसेबां फोजोबबाय गोजोनथों थेंक इउ जोंहा दिनैनि गोख्रों टीमानो जागोन नै बिथांमोना जाहैबाय नाम्बार 1 नलबारि जोंहा नै बिथांमोनानो गेलेगोन माने बिथांमोना गेलेयै दिनै फाइनालाव बिथांमोना सफैनो हाबाय आरो बिथांमोना गोख्रों गेलेनानै दिनै जोंनो मोजां गेम दिन्थिगोन आरोना बिथांमोननि गेमखौ नायलांसै जोङो मा क्लाब होनना बुंदोंमोनलाय नाम्बार 1 नलबारि नाम्बार 1 नलबारि एफसि आङो हानायसेबांखौ बिथांमोननि खेलाखौ दिन्थिलांनो नाजागोन आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे बेस्ट अफ लाक ना टिमानो हानजायानो जाबाय नैबे मा होनना बुङो ड्रिम एफसि न ड्रिम एफसि जोंहा नै सिनायगोन प्लेयारफोरखौ गोबाङानो नै बिथां सुबुं दैमारि केप्टेन ना आदसा बिथांमोनानो माने गोख्रों मा होनना बुङो मोनसे टिम आरो गेलेनायखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन आङो दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थारोना बिथांमोननि गेम जिरायनाय गासै आलासि बिथांमोनजों लोगोसे गासैबो सापर्टार आरो बिथांमोना मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा जाहाथे दान्दिसे सम जोंहा दायो बिथांमोना इन जाबाय फिल्डआव दान्दिसे उनावनो जोंहा गेमा जागायसिगोन आरोना
Mwjang geledeh. Best of luck. Best of luck. Best of luck. Hero, best of luck. Oh, Mwjang geledeh mau benar. Best of luck. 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 Deh, mau Mwjang geledeh. दिनैनि मोननै गोख्रों टीमानो जाबाय बेयाव बादायलायगोन जोंहा ड्रिम एफसि आरो बिनि हेंथायै गेलेगोन जा नलबारि नलबारि आरो बिनि हेंथायै गेलेगोन नोंथांमोना ड्रिम्स एफसि दे लोगोफोर ऑडियंस बिथांमोननिसिम जाहाथे सिननि एसे जानगाराव थायो
आरोना माने ओनसोलाव माने फुटबलनि एसे इन्टारेस्ट दङ होननानै मिथियो आरो ना बेयावनो ना प्लेयार नायग्रा अडियेन्सफोरखौ नायबानो थारमाने जोङो मिथियो बबे ओनसोलाव सोर माबायदि फुटबलाव इन्टारेस्ट दङ जों बेखौ मिथिनो हायो आरोना जोंहा नै बिथिं नै बिथांमोना मबे मोनसे हान्जाखौ सापर्ट खालामदों नोंथां मोननैबो लकेलनिथ' सापर्टआ समान खेलाया मोजां जानांगौ आरोना जेननाय देरहानाय थाखाय खेलायाव थिग दङ ओमफ्राय मोजां दा बाखि खबर बहुद गोबावनि उनाव दिनै नुबाय नोंथांखौ ओमफ्राय जोंहा नै बिथिं नै खेला नायगिरिफ्रा नै जोंहा नै बिथाङा फरेस्टार दे फरेस्ट गार्ड बिथांमोननिबो खेला दंमोन दहायो मा होनना बुङो कवारि ग्रुपजों बिथांमोना गेलेनायमोन आरोना फरेस्ट डिपार्टमेन्टआबो बेनिफ्राय आरो जोंहा नै बिथिं बिसोरो बबे क्लाबनि जानानै खेला नायनो फैदोंथाय बिथांमोना सोरखौ सापर्ट खालामदों मिथिला आं एसे सोंनो नाजानोसै आरो नै जोंहा मेडाम दङ नै बिथिं नै मेडाम दङ जोंहा ओइ मेडाम मबे टिमनि सापर्ट बुंदो एसे दैफांखुथिनि क्लाबनि नामा मा नाम बेखौ एसे बुंलाय हा ड्रिम एफसिखौ सापर्ट खालामदों आरो ना थिग दङ जोंहा नै बिथांमोना जाहैबाय ड्रिम एफसिनि सापर्टार आरो बिथांमोना खेला नायनो फैदों आरोना बिदिनो खेला नायग्राफ्रा आरो मोसालायनांगौ गल हाबबा मोसालायनांगौ गसंनानै बारल'लायनांगौ नोंसोरखौ बारल'नायखौनो नुवाखै नै बिदि जा आदैयाबो खेला नायनो फैदों आदैया इन्टारेस्ट दङ माने बिथांमोना खेलायाव बिराद इन्टारेस्ट दङ आरो ना बेयावनो जोङो मिथिनो हायो नै नानिमोनाबो दिनै गाबोन थारमाने फुटबलाव हिन्जावसाफोराबो गेलेनो हायो दे बेनिखायनो हिन्जावसाफोराबो फुटबल प्लेयार जाना नोंसोर फुटबल मोजां मोनो दा नायनो ना नायनायजोंल' जाया गेलेनोबो सोलोंनांगोन नोंगोना नङा गेलेनोबो सोलों नै बिथिं नै नानिमोना लाजिबाय मबाइल केमेरा नुनानै बिथांमोना लाजिबाय आरो बिराद जादों नै मा जादों हा मा बुङो बेखौ पकरि नांथागोन मोजाङै जा नै बिथिं नै खेला नायग्राफ्रा बिथांमोना थारमाने ड्रिम एफसिनि सापर्टार गोजालै फंबायमोना नै ड्रिम एफसिनि गोजा ना थिग दङ बैनाय मा खबर दोंथारो 15 आगस्तनि मोजां ना होद मबेयाव आय थिग दङ जोंहा मा होनना बुङो गल हाबलायबाय लोगोफोर गल हाबलायबाय ओरैबायदि रंजादों नै जोंहा ड्रिम एफसिनि सापर्टारफोरा दे गल हाबलायबाय दायो 3-0 जानानै दङथ' गेमा 3-0 जानानै दङ बिराद इन्टारेस्ट जादों नै पुरा दिनै पार्टि होसिगोन आरो ना बिथांमोना फाइनाल गेम देरहालांनायनि न थिग दङ जोंहा नै खेला दैदेनगिरिफ्रा बिथांमोनानो होननानै आङो मिथिनो मोन्दों नै बिथिंनो जा बिथांमोनानो बे खेलखौ दैदेननो आरो बे क्लाबखौ ड्रिम एफसि क्लाबखौ जोंहा नैबे अमर बिथां बिराद इन्टारेस्टेड बिथाङा आरो सासे गोख्रों प्लेयार दे खिन्थु बिथाङा दिनै गेलेयाखै आरो नै मोजां प्लेयार सब ड्रिम एफसिनि सापर्ट गोनजादो बिसोरो दे जाबाय देरहाबायबो ना दिनै 0 होनो हायो बिसोरो हाखाला 100% देरहानायाव थाखाबाय आरो बुंनो हायो दाथियै थिग दङ गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम जोंहा खेलानि फिथाइया जाबाय जोंहा ड्रिमलेण्ड 3 आरो बेनिफ्राय नलबारि नाम्बार 1 नलबारि 0 जाबाय आरो फिथाइया जोंहा मा होनना बुङो ड्रिम एफसिनि जोंहा नै मेनेजारबो होननांगोन केप्टेनबो होननांगोन नै बिथां देरहासार खेरख'थारिखौ दां देरहासार नार्जारि नै बिथांजों एसे सोंनोसै आं खेलाखौ देरहानानैथ' बिराद मोजां नांबायना खेलाखौबो जोंबो नायनानै मोजां मोनबाय मोजां जादों खेलाया
बेनिफ्राय नैबे बोसोराव मोनबेसे गेम गेलेखो ड्रिम एफसिया ओरैनो मोननैबो टीमनि गेलेग्राफोरखौ बेयावनो फार्स्ट ना सिगांथिंजाय फार्स्ट गेमावनो माने चेम्पियन जानो हाबाय आरोना गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम आरो टीमखौ बाङाय मोजाङै दैदेनलांदों न बिथाङानो दिनै आरो प्लेयार नांगौबा बिथांखौ कन्टेक्ट खालाम सोरनोबाफोर प्लेयार नांगौ जायोबा बिथांखौ कन्टेक्ट खालामबानो मोजां प्लेयार मोननो हागोन आरो उदालगुरिनिफ्राय लोगोफोर बिराद मोजां गेम गेलेनानै दिन्थिबाय आरो बिथांमोना जोंनो थाखाय आङो गासैखौबो भिडिअ खालामनाय जायासै लोगोफोर आङो जि भिडिअ खालामनाय जादोंमोन आङो बिथांखौ बेसेबांखिनिखौनो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन आरोना लोगोफोर नायलांदो आरोना आरो नोंथांमोना फोसावनो सानदों ब्रैथि दिन्थिलांगोन इन्डिपेन्डेन्स इन्टार क्लाब मुस्रि रतेन्द्र दैमारि बिथाङा नै बिथाङा कौशिक दैमारि बेस्ट प्लेयार बे टुर्नामेन्टनि बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो इयुनाव मोजां गेलेबाव